डलार चेक खालामना मेगन सादो इयो सासेया ओजा गावनियासो बिराद बुरजा ओमफ्राय जोंनिखौ नायनानै मेगन सासोयो ओइनो सासेया ओइनो मेगना जोर जोर डेन्सार माखायानो नोंसिनिया मालाय गोदोरथारलै बाजारा गोदोर जादो ओइ बर' ओइ नोंसोर सोर फैदो नाहरनाय ए बोलो बोलो बा आइफन नकलिसानिया प्लास्टिकनिसो नकलिसोलाय ओरैनो केमेराखौ लगायनासो लादों आङो वेलकाम बेक टु द चेनेल विथ एन अनादार ब्लग भिडिअ लोगोफोर जोङो दिनै माबानिफ्राय बाजार खालामना फैबाय मोनसे आनएक्सपेक्टेड कलाबरेसन दङ थारमाने जोंनिया कलाबरेसनानो दे नोंथांमोना टाइटेल आरो थाम्बनेल नायनानै मिथिखाबाय जानांगौ जोङो एसे बाजार खालामना फैबाय आरोना बिथांमोननियाव थांनो फुजा नायनो भिडिअ बानायनो बेनिफ्राय मोजां मोजां भिडिअ बानायगोन बेनिफ्राय जोङो दा गथ'नोबो लाबाय आंबो लाबाय बेबो लाबाय आंबो दख'ना लाबाय लंपेन्ट गस्ला लाबाय ओमफ्राय जन्थाबो लाबोदो गथ' जों लाबाबोथ' जायाना बेनिखायनो फिसालानोबो गस्ला गांनै लाना फैदो फिसालानोबो लाबाय एसे ओमफ्राय आङो ओइ जा जन्था आरो मैया सुना दोन्दोंमोन बियो रानिखाय गोदान बायनो गोनां जाबाय आरो दा बेनिफ्राय दा आरो गथ'आ स्कुलाव दङ स्कुलनिफ्राय फैनाय लोगो लोगोनो ओंखाम जानानै ब्लडनोसै आरो ना नोंथांमोननो खोन्थिलांबाय थागोन आङो स्टेटिउन जोङो दा ओंखारबाय थांनोसै गानखांजों ओंखाम सान्दुं गोसा गाबोनसो फैसिगोन ओमफ्राय जोङो गारि सालायनायाव जेनेबा लाबाय थाला माने डिस्टार्ब जायो नालाय ओमफ्राय डाइरेक्ट मोनहैनायखौ लाखानोसै दे सान्दुंआबो ओरैबायदि गोसा माने एकदम खामानियाव नायनो नांथारदो आरो मोनहैनायालागै बेफोरबायदिनो जाखासिगोन नागमारा मोनबाय जोङो दा बेनिफ्राय मेथाइ सिथाइ लानोसै ओमफ्राय थावफोरसो लानोसै गारियाव थाव सोनोसै जों दा दासो साया मोनबा खान्थि मोननायदो साया मोननानै ओंखारनि र' आं थावखौ ओंखारनि र' आं थांबाय दं आइदै थाव सोखांबाय नै बेनिफ्राय नै मेथाइफोरबो लाबाय एसे जालु जाला मेथाइफोर नङाबा जाया नालाय लाबाय आरो एसे लामाखौ जों माने हरावसो फैदोंमोन नालाय लामाखौनो गोसोआव गैला आन्दायबाय नंगौना नंगौ नंगौथ' माबा नंगौना नङामोन बा बे नङामोन खोमा बाला नोंगोना नोङा सानदो लामाखौनो एक्टर जाना फैदो नामा नै मालाय आं मोनफैयाखै ना उन्दुआवलायदों दसे उन्दुलायदो दसे उन्दुआवलाय आंनिया एक घन्टा जादों खोमा ना एसे पुस्टानदो मानसिखौ मोदोम जादो एसे फास्टफुड जायै जायै मोदोम जादो होनलाय इनिमोन सारप्राइजआ वेलकाम जोंहा न'आव फुजा नायनो फैदो जोङो फाइनालि फैमारथारबाय आरो बिराद गोजोनबाय आं फैमालनि फैमारबाय आरो नै गाबोन फैमारबाय एक घन्टासो जादों खोमा जोङो माबानाया जेनेबा गोबाव लामाया एक घन्टासो लादो आरो एसे दसे नुबोनाय रेव रेव होबोनाय मा स्पिड खादो बाला एक्टरा लायथारदो होमबा ख्लायथारदे डेन्जार स्पिडआव फैखादो नै फुजा नायनो थांसै जों दा फुजा नायनो थांसै ब्लाउस नायनो थांसै ब्लाउसबो बमाया दंना गैला बमाया गैला सालबारियाव जोब्बाय जोब्बाय बा हलसेलाव लायलाय सालबारियाव ओंखाम जाबाय नोंसोरो जाखांबाय जाबा जाया माथो जाना फैखादो जोंहा दानो मोनगोन होनलाय पिससिनबानो अ जाबोखादो जाया मेलालाय संनानै दा हराव जासिगोन आरो अबे अ नै इनिनो जोङो पार्टि जानो फैदो गारि गोदाननि नै आं माने सौदोसवा मालाय मानसियानो गोजौ गिदिर खानानै गावनो ओनसौ इ गोसोमदो गोसोम नायलाय बोरै नुदो जेनजानदो गस्ला गोसोमदो आलु रखम नुबाय आइनि माबायदि सोरबायदि इन्टारडाक्सन होनांगोन खानायजोंबो सोरबायदि आनैनि फिसाला रखम नुदोंना आबै आनैनि फिसाला बायदि नुबायनोहाय आनैनि फिसालायानो खोमा होमबायो नुथारगोहाय नै गारि गोदान लानाया आइसा दाखालि इनिनो पार्टि जानो फैदो जोङो दिनै दै गांदो दै लोंग्रोनोसै आगसिखौनो लाबाय आं गोजान लामा फैनाय नालाय दै लोंग्रोबाय ओंखायनो मेंसोदो गारि गाखोना फैबाबो मेंसोगारोना 130 डलार चेक खालामना मेगन सादो इयो सासेया जायोआनो
मार मेगन जासि ओजा गावनियासो बिराद बुजा माबाया जमा जाना दङ इसोरनियासो मालाय जा बुजा हाबखायो बिराद ओमफ्राय जोंनिखौ नायनानै मेगन सासोयो ओइनो सासेया ओइनो मेगना जोर माया सोरनियामोन द' नोङो मोनद' माला $1200 मोनखो आंलाय हबो $1200 $277 खौनो $1200 नो $1200 मोननो गोनांबा बेसे मोनगोनलै 1 लाखनि सायाव मोनबाय माथो थगायनो सानबाय आङो गाव 2 लाख मोनगोन $1200 बा खोन्थानो नागिरबाय थगायनो नागिरबाय अडियन्सखौ एसे लुप जाबावथो होननानै दा जों बिराद माथाराव दोनना जेनेबा लाख मोनो इदिना सानोना दे रियेलखौ खोन्थानाय बेसे $1 जायो जोंनिया ओरैनो 5 स्टाराव आङो नोङालै दा मान्थलि बेसे $1 जायो इखो हिसाबो इलाय जेनेबा भिउस मा होनो भिउसा थांखायो दे हमना ला थांखाबाबो दा फेसबुकाव अ सर बबा थाइसे ओमफ्राय 50 थाखा ओमफ्राय 20 थाखा ओमफ्राय बबा $1 $1 83 ना 82 इदि थायो $1 मा 82 86 ना मा जाबाय थाखा थाइनै 86 ना मा जायाखै अ आं दाखालि नायनायाव बारायदोबाबो 86 ना मासो नायनांगोन आं दायो नायगोन चेक खालाम $1ल'सो जायो ओरैबायदि भिउस थाङो जोंनि इसानियाबो थाङो जानायाबो खारो मिलियनाव खारो इनिफ्राय डलारानो मोनसे भिडिअआव नोङो 6 लाखसो फैबासो $1.5 बबा $1.5 जागोन अ 150 थाखा लाब गैया एख' लाब गैया दा गोदान क्रिएटर दा जोंफोरखौ नायनानै मानसिफोरा बिराद माबा मटिभेशनेल मोनो थारमाने मानसिफोरा गोदान क्रिएटर जानो थाखाय खिन्थु फुल टाइम होनानै लाब गैया एख' माबायाव फेसबुकाव मान्थलि नोङो $100 खौनो खालामनो हाया जों बायदियानो $100 खालामनो हाया दा मान्थलि इयावनो थाबना थाबाय दाबा गुन्दै राननो सेस गुन्दै रानना थागोन 5000ल' मोननायनि 5000 5000 10000 इदिल' मोनो एथ' बुरजा भिउस खारबाबो आगोल मोजांमोन दा गैला आगोल मोजांमोन आगोल मोनदो जोंबो आगोल बुजा मोनदो फायगमा गैया अ इसानि आरो पेआउटआनो मायबा नुजायाबो बेसे जादो इसासो फाहामना हरबाय ओमफ्राय फाहामनानै खनसेल' मोनजाबाय मा बुंनो डाइरेक्ट एकाउन्ट हाबफैनो मालाय इसिनिया सिरि ओमफ्राय दा जों फैनाया जाहोना मामोनलायनो ओइनो नोंसा फैदो थामजों जानायगोन ओमफ्राय भिडिअ बानायगोन ओमफ्राय बेरायगोन ओमफ्राय मोसागोन मोसायालै मोसागोन आंनिया उदैया जिखानाय ओरैनोबा खंख्लबा सेस एबार माबाया बिखायानो गलांबो गैला बिख्लोखौनो बख'खाबाय बिख्लोआनो गैला एबार खनसेयाव बिखायानो थांबा गैला आंखौ दा बासियाबासिनो माबा गोदाना डाइरेक्ट गथायनो जानो हागोन गोखा जाला आङो बिख्लो गैला नालाय बिख्लोआ गैला बख'बाय इसोरनि सकआव थांदोंमोन दानिसो इनिफ्राय गाइखेर गैयाना गाइखेर लाना फैनानै साहा फुदुंबाय दं गाइखेर मोनखायो नामा सबाव ओइ नैसानि आरो नोंनि मा जागोन भागिन जागोन ओइ नानि नामा मा नाम मोनलाय ना नोंना हा जिउमा सरगियारिनो इसा बिब'बो फैना दंफैयो माने गांगा थफानि बिब'बो फैना दंफैयो जमा आलासि फरायनाया ओंखाम संखलायनो हानाय नंला जोंनो आरो ना खासिसो अर्डार होना दोनखादों आङो ना खासि लाबोबाय लाबाखै ना खासिया बोरो entar buru nakas. Engkau gaya. Nah, kalau sana tanah gendeng kamu gaya. Salah bene malai. Nah, senang ini teh ke. Jangan deh. Is. Tapi sana nih nggak, juga kebiar langgan. Bara mithai labno monaसै 28 टाकानिल' लाबदोंमोन एसे बुरजा लाबनानै मा खामनाय मबाइलखौ रिमुभ गारदि केमेराखौ मानो दै मोनगोन दे
खुदिया दंखायो माने सालायावनो Kapan na kena? जों दा बेरायनो थांनायदो अबेखि बेरायनो लांगोनबा जोंखो Nah pas tahunnya nengani blouse main tanggen. Baba Abu Dipali dokona golayaw. Ya tanggen, oमफ्राय ना रुपुy बाजाराव थांगोन. इनो हेलमेट जासिदो ओइनो इसारानियाबो थांगोन आब'नि फिसाजो बियो इसानि गांगा थफा Ada. इसानि Kang Atopa Biboni husband. Uндубай dong. उन्दुबाय दंमोन जोङो एसे बेरायना फैनि माने रुपहिखौ नायनि रुपहि सकखो जायगा खनसेनो लाना थांनायदो जोंखो नै सालबारि मोनबाय जोङो नै मैखुन मा मैखुननि बानायनाय न' बानायनाय गोदोर साले मालाय रुपहि बाजारा सानैया मा मावदों डेन्सार माखायानो रुपहि बाजाराव नोंसिना इयावनो नामा आच्छा Anakku sastra itu Pak, नोंसिना मालाय गोदोरथारलै बाजारा गोदोर जादों नोंसिना माथो हारसाफोरनिबो एक्सट्रा बर'फोरनिबो एक्सट्रा दंलायनो फुजाया जोंनियाबा इदि गैयालै जोंनिया ज' जाजायो ज' हारसाफोरा आरो बर'फोर नङाबा जाया जोंनियाव अ इसोरनिया दङ नैयाव ओइयाव दानिसो खोन्थिदो इयो भिडिअ लाग्रोदोना जाग्रोदो नोंसोरो Nasi saleng इदिस' फट' नाया पालारा इसोरनिया इयावनो मोसाबाय थायो आरो इसोरो अबेजा अ मोसाग्रा जागाया मा पस्टारलै बेफोरो रुपहि बेरायखांना फैबाय बेनिफ्राय सालबारियाव दङ जों दा दख'ना नङा दखानाव माबा मा होनो ब्लाउस नायलांनोसै जों दा ओइ नोंसो सोर फैदो नाहरनाय ए बोलो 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 आ ओइनो बन्द खालामबाय Ini ngale. अबिसो गैलाहाय नोंसोरो ओइ मा नागिरदों नोङो मा नागिरदों ओमफ्राय थांनोसै नामा थांसै थांसै Nengkan nunane mati tingdang tangsimo. Nengena nenga sadang mas. माला नायदो नोंसोर बिराद मोजां ब्लाउस मोनखायो बिदियाव दहायसो लानानै आरो लाबोनो ओंखारदों Larang turo blouse ada blouse nang isaसो मालाय सासे मालाय बा मालाय बिसोरसो आंबो गांसे नांगौ ब्लाउस आंबो गानगोन Lah ada pernah मा Aduh isi. Ba iPhone. nah ini nuklisnya Nuklis aja. nuklisnya apa plastik nih sih nuklisnya oरैनो केमेराखौ लगायना लादां Oh. बारा सर gini ना Ini dari nah ada babunya. दखानाव हाबि नागिरबाय आङो इयावसो मोनफैबाय नोंबो Nah, nungnya nih saya dokin. सारप्राइज होनो नागिरलायदोंमोन सासेया इनो खोन्थालायाखै Obai ra, nih ada nih, ang egmin Datang. नोंनिया अबेखि दखाना दखाना अबेखि नोंनिया हेलो माइक टेस्ट हेलो दखाना अबेखि Ang ya. अ Ilai nukul market daw. नुकुल मार्केट थ' नोंनि दखानखौ नायनि बाय Kalamakhoi. Sasikan ya beda. Yang जोंनिया नेबाय था इदि नायबाय था गाइस नायनानै जमबाय था जोंहा जोंनिया नै नेबाबो मोनला नै आरो माबा बासदो फैबावगोननो बास लांगोन थारमाने किथिया दिनै नुवाखै खुसियार इन्टारेस्ट मिनिखौनो हाखवाखै थारमाने ओरैबायदि इन्टारेस्ट खुसियानो लाख'नो हालायाखै
हाबा बारल'सिगोनसो इयो बिदिबा रायजोफोर दिनैनि ब्लगा एसेनोसै थुंगेबाय नोंथांमोना ओंखाम जानानै उन्दुदो मोजाङैनो थादो आरो बमाफोरा मोजाङै गावबायबा आखाइफोर जियाखैबा कमेन्टआव खोन्थाहरदो आरो आखाइफोर जिदोबाबो नोंथांमोननो प्लास्टार लगायनो थांगोन आङो नोंथांमोना आंनो कन्टेक्ट नाम्बार दोनहरबानो जाबाय आरो मा जिदो खोन्थाहरबानो जाबाय दे जा शकिं खालामदो दिनैनि ब्लगा एसेनोसै आरो ब्लग धामाका ब्लग फैबाय दङ गाबोननि बाय बाय